जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैहाय बेयो मोनसे बिनिशर्मा इन्जिनियारिं कलेजनि बर' थुनलाइयारि गौथुमनि मोनसे जारिमिनारि बिजाब। बे जारिमिनारि बिजाब खुगा लाइसिया सोरदोंआरि थान्दैया बयजोंबो मुंख'जानाय जारिमिनगिरि हिराचरन नार्जीनारिया जे बे बिजाबखौ बेखेवफैबाय, बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। आरो बे खुगा लाइसिनि मासिगिरि जानानै आं गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनैहाय जोङो बे बिजाबखौ बेखेवनो हादों आरो बिनि गुदियावनो बेखौ जाफुंसार खालामहोनो हानाय बा बिजाबखौ बिजाब महरै जे सेबखांहोनायनि माने गुदि जे थुलुंगागिरि बा हेफाजाबगिरियानो जाहैबाय जोंनि बे फरायसालिमानि गोरायुं एबा प्रिन्सिपाल मानाव गेदेर प्रफेसर कमल कुमार ब्रह्म बिथाङा जोंखौ थोजासे परामर्श होदों, थोजासे हेफाजाब होदों, जायनि जाहोनाव बेयो मोनसे जारिमिनारि बिजाब जानानै थासिगोन। बे बिजाबा खालि बिजाबल' नङा, बे बिजाबाव दिनैसिमहालागै बेसेबां बर' फरायसाफोरा फरायबोखो बेयाव मुंजों लोगोसे बिसोरनि डिपार्टमेन्ट, बिसोरनि थं आरो बिसोरनि महर बे बिजाबाव जोङो बे इनफर्मेटिभ माखासे सेबखांनानै होदों। आरो बेल' नङा, जों माखासे इनफरमेसनबो होदों बे बिजाबजों जे जोंनि बर' हारिनि सिगांग्रो इन्जिनियार जानो हानाय इन्जिनियार हलिराम ब्रह्म बिथांनि जों मुसुखाखौ फट'खौ होदों। बेजों लोगोसे गिबि सारिनि जे इन्जिनियार बाथिराम बसुमतारी, जायखौ बुङो बिमल कुमार बसुमतारी, बिथांनि महरखौ जों होदों बा फट'खौ होदों। बियो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे इन्जिनियार बिथिङाव जे माखासे सुबुंफ्रा हाबा मावबोनाय, जों बेखौ एसे रिफ्लेक्ट खालामदों गिबि सारिनि इन्जिनियारफोरखौ। बेजों लोगोसे बेयाव फरायबाय थानाय बा फरायनानै थांनाय बर' फिसाफोरखौ जों बाव रिफ्लेक्ट खालामदों। बेजों लोगोसे गागि माखासे लिरगिरिफोरनि रायथाइ खन्थाइ आरो बे फरायसालिमानिनो फरायसा फरायसुलि लोगोसे मावफारियाफोर, फोरोंगिरिफोर बिसोरनि जे आर्टिकेल, बे आर्टिकेलखौ जों बाव होनानै जों मोनसे बिजाब महर होनाय जादों आरोखि। दा आं सानो बे बिजाबा रायजो राजाजों बा बर' हारिनि थुनलाइयारि बिथिङाव जे हाबा मावग्रा बा थुनलाइनि बिथिङाव बिजिरग्रा बैफोर सुबुंफ्रा जाहाथे नोजोर होयो आरो बेखौ माखासेखिनि जाहाथे बिनि सायाव फिडबेक होयो। आरो जोंनि बे उद्देश्यआनो जादोंमोन जाहाथे जोंबो बे बिनिशर्मा इन्जिनियारिं कलेजाव थानानै जाय जेखि बिथिङाव थाया मानो बर' राव थुनलाइखौ जाहाथे जोङो फोसावनो, फेदेरनो बा फोलावनो हानायनि मोनसे बियो आगानसे आवगायनाय। बे समाव आं गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बे फरायसालिमायाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय आङो बयनिसिमबो आं साबायखर बावग्रोदों। दा जोङो देग्लाय बियो गोलाव सम एबा दिनैनिफ्राय 3-4 बोसोर सिगांनिफ्रायनो बे बड' लिटारेरि ससाइटिखौ दाखांनायनि उननिफ्राय बे लाइसिखौ सुजुनो आगान एबा आखायाव लाबाय थादोंमोन। दा दिनै बे बोसोरावहाय जोङो सुजुनानै देग्लाय गिबि खेब दिहुनदों। दा बे बिजाबखौ जों दिहुननायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बे फरायसालिमायाव गोबां बिथिंनिफ्राय फरायसाफोर फैयो आरो जाय बिथांमोना जोंनि बे फरायसालिमायावहाय टेकनिकेलनि गियान मोनो एबा इन्जिनियारिंनि गियान लानो फैयो बा डिग्रि लानो फैयो। नाथाय बेफोर डिग्रि लानायनि गेजेरजोंबो बिथांमोना गोबां थुनलाइनि फारसेबो आखा फाखा आरो स्टुडेन्टफोर आखा फाखा। स्टुडेन्टल' नङा, जोंनि बे फरायसालिमायावहाय गोबां फोरोंगिरि मावफारिया बिथांमोनाबो दा गोबां आर्टिकेल लिरनो रोंगौ एबा बर'नि राव थुनलाइनि फारसे गोबांथार लिरनो रोंगौ। दा बेफोर बिथांमोननि बे लिरनायफोरखौ जों जाहाथे जोंनि बे समाजावबो माबा मोनसे जोंबो मोजां मोनसे माबा मोनसे मेसेज होनो हायो नामा, बे थांखिजोंनो जोङो बे देग्लाय दिनैनि जि बेखेवनाय सेथि बिसान सोरदिंआरि थान्दै खुगा लाइसि बेखौहाय जोङो दिनै बेखेवनाय जादों। गाहाय सुजुगिरियावहाय आं दङ, आं मुस्रि प्रमद बसुमतारी आरो लोगोसे जोंहा मासिगिरि हिसाबै दङ जोंनिनो बे फरायसालिमानिनो मानगोनां सोमदोन नार्जारी, मानगोनां सार। बे आर्टिकेलावहाय जों गिबियावहाय बर'नि आर्टिकेलानो बांसिनै दङ आरो लोगोसे बेजों लोगोसेनो मानो होनबा गोबां बर' फरायसाफ्रा गुबुन रावनि सायावबो
लिरनो रोंगौ हिसाबै जोङो इंराजिनि मोनसे खोन्दो खालामनानै होनाय जादों। दा गाहायै इंराजि आरो बड' बे मोननै खोन्दोनि बे जोंनि बे मेगाजिनावहाय एबा लाइसियावहाय नुनो मोननाय जागोन। जोङो बे खुगा लाइसियावहाय जोङो गाहायै जोङो बर' फरायसाफोरखौहाय जोङो बेवहाय 2010 मायथाइनिफ्राय जोंना बे फरायसालिमाया जागायजेनदोंमोन। दा 2010निफ्राय लानानै देग्लाय बोसोर 2026 दा बेसिमावहाय जोंहा बर' फरायसाफ्रा 220सा जाबाय। दा माखासेफ्रा फरायगासिनो आरो माखासेफ्रा गलांबाय एबा पास आउट जालांबाय। दा जों बेखौहाय खारि बुथुमनायनि थांखियानो जाबाय, दा जोंनि समाजावबो जिहेथु गोबांथार डक्टर इन्जिनियार गोबां ओंखारबाय, दा बेनि गेजेरावबो जाहाथे जोंनि बे फरायसालिमायावहाय साबैसे बर'साफ्रा बेबायदि इन्जिनियारिं फरायनानै जाफुंसार जालांनो हाखो एबा फरायलांखो, दा बिनि मोनसे मेसेजखौ जोङो जोंनि समाजावहाय जोङो दिन्थिनो एबा फोरमायनो थाखायनो बे खारिखौहाय जोङो बुथुमनाय जादों।